हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जेबि चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय। आं दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा जोंहा माखासे गोबां बर' सिख्ला नङा होमबा लोगोफोर। दायो नैबे सासे आइजोआ बर' आइजोआ जोंहा भाइरेल जानो थांगासिनो दं आरो भाइरेल जागासिनो। दा जोंहा फेसबुक पेज इउटुबावहाय जोंहा गोबां नैबे बर' आइजोनि जोंहा माखासे भिडिअ गोसारनायखौ जों नुबाय थानो मोन्दों। दायो जोंहा बे गोसारनाय भिडिअआनो जाहैबाय जोंहा जोंनि बर' आइजोनि बे आरोखि ना लोगोफोर। दा बियो सासे नेग्र आरोखि ना, नेग्र जाथि। दा बे सेंग्राजोंहाय दा बे आइजोआ जोंहा माखासे भाइरेल जागासिनो। गावसोर सानैजों थानानै माखासे गावसिनि गोसो मोजां मोनलायनायनि माखासे भिडिअ भाइरेल जागासिनो। दा बे बर' आइजोनि माखासे भाइरेल भिडिअनि सायाव जोंहा गोबांथार मानसियाबो बुंबाय आरो आंबो दिनैहाय बे भिडिअखौनो लाना फैदों लोगोफोर। खिन्थु आं जेबो बुंनाय नङा बेनि सायाव। दा आङो बे आइजोनि सायाव जोंहा सासे बर' आइजोआनो मा फोरमायदों नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय। दा जायफ्रा गुबुन जाथिजों बा नेग्रजों जाय रिलेसनशिप लाभनि रिलेसनशिपआव दङ बे बिथांमोना बे भिडिअखौ नायबा बुजिगोन। बे आइजोआ जाय नेग्र बा गुबुन जाथिजोंहाय जाथि बा नेग्रफोरजोंहाय माखासे रिलेसनशिपआव थानाय बा मोजां मोनलायनाय बा सोरबाबा हाबा जाबाय। दा बेनि सायावनो नैबे आइजोआ दिनैहाय मा बुंदों बिथांमोना बुजिगोन। मा ओंथि लानानै मा खोथा बुंदों बिथांमोना बुजिगोन आरोखि। जाय गुबुन जाथिजों बा नेग्रजों गुबुन जाथिजोंहाय सोरबा हाबा जानाय बा सोरबा मोजां मोनलायनाय बा सोरबा भाइरेल जानाय बिथांमोनहा बुजिगोन आरोखि ना नैबे बर' आइजोनि माखासे ओंथि गोनां खोथा बुंनायाव आरोखि। दा बियो नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय बे माखासे भाइरेल जानाय आइजोफोरनि सायाव नैबे आइजोआ बर' आइजोआ मा बुंदों। नेगरजों सोला खोन्दाखौबो लाखायो हौवा बर'फ्रा। उन्दुनो ओंखारलालै लोगोफोर, उन्दुनो ओंखारला। दुखिया मानसि मा जाबावनो। एसे फेसबुक नायबाथाय मालायनि हौवाखौ लानाय गोबालायनाय खुदुमलायनाय बेसे नायबावनो। आंबो एसेसो इंलिस रोङोमोनबा आंबो निग्र हौवाखौ एसे साखिनायनो मोनगौमोन। गोदो बिमा बिफानि खोथा लायासै आङो। स्कुलाव थां होननायखौनो आं खोथा लायासै। थंगालि बायदि बेरायबायबाय थाबाय स्कुलाव थाङालासिनो। दा गाबनांगौ जाबाय दुखु। मालाय इंलिस गोरों ना गोरों, लेखा गोरों ना गोरों, मालाय दा निग्र हौवाखौ लागासिनो दं, साखिनायगासिनो दं। मालाय साखिनायदोंसो बिसोरबो। मालाय साखिना फैनानै बर'फ्राबो हौवाफ्राबो लाखायो नालाय मालाय। निग्रजों जाखोन्दा, निग्रजों सोला खोन्दाखौबो लाखायो हौवा बर'फ्रा। बेनिखायनो आंबो एसे इंलिस रोंबा आंबो थांनानै एसे सोलानायगौमोन माबायदि। उन्दुनोनो ओंखारला एकथा जालांबाय। खालि फेसबुक नायबाथाय खालि निग्र हौवा आरो दासो भाइरेल जालायबाय निग्र हौवा। सासेया निग्र हौवा लाना गारनानै बर' हौवाखौ लाखिना संसार जाबाय। आरो सासे बर' हिनजावानो आरो बेबायदि निग्र लानायनि बाव बेसे नायबावनो जों मालाय। जों एफा जाम्बि मानसिखौ बिदि देखायबाय थानाङा। जों मेगन सायोना, मेगन सायो जोङो लेखा रोङाना, जों इंलिस रोङा। ओंखायनो नोंसोर दस्रा जाथिखौ लायोबा जों एसे मेगन सायो। ओंखायनो जोंखौ दादेखाय। जों जाबाय गामिनि सासे जाम्बि मानसिसो। जि दुखु होबायलै नोंसोरो लेखा गोरोंफोरा। एसेबो इंलिसखौनो बुजिथारा नालाय ब्रा। आं नोंखौ मोजां मोनो होननायाबा मारै होनो इंलिसनिबा एसेबो रोंखाया। एसे एनै रोङोमोनबा निग्रफोरजों एसे गोसोम नालाय बिसोरो सिनाबा माबायदि एसे नायगौमोन ना, सोलानायगौमोन जोंबो। लाबाय नालाय लाबाय, सिरि लाब्रा।
जों बायदि लेखा रोङै इंलिस रोङैफोरखौ बेबायदि देखायबाय थानाङा जों जाबाय सासे गामिनि जाम्बि मानसिखौ आं गारनो ओंखारोलै बिदिबाथाय जि नायबाथाय फेसबुकआव खालि बिदिल' दा आंनि थाखायबा बे बर' आइजोनि बुंनाया माखासे बै गुबुन जाथिजों बा नेग्र'फोरजों माखासे सोमोन्दो लानाय मोजां मोनलायनाय सोमोन्दो लानाय बा हाबा जानाय बा मोजां मोनलायनाय बिनि सायाव एसे लाजि फोनांनाय असनमान खालामनाय बायदि जादों। दा असनमान खालामनांगौ, मानो असनमान खालामा जानो नङा होमबा लोगोफोर? दा बिसोरखौहाय बेबायदिनो असनमान खालामनांगौ आंनि मथेबाबो। दा दिनै बर' सेंग्रा मोजां मोजां थाखानायावनो दिनैहाय बे नायथावै असाइस, हांगार साइज, साराय खिथु साइज बेफोरबायदि सेंग्राफोरजोंहाय दिनैहाय बिसोरो मा सोमोन्दो लानो सानदों नङा होमबा लोगोफोर? आरो जोंनि जाथिखौ बबे लामाजों दैदेनलांनो सानदों? दा बिथांमोनहा जायफोरा गुबुन जाथिजों मोजां मोनलायदों बा गुबुन हारिजों हाबा जादों बा नेग्र'जों गोसथोलायजों मोजां मोनलायदों, बे बिथांमोनहा नागारनांगौ। जोंनि हारिखौहाय बेबायदि अलखदाव बा खोख्लैनाङा बा गाज्रि लामाजोंहाय थांहोनो नाङा। दा फोरोंनाय जाया आरोखि। नोंसोरनो बेबायदिब्ला दिनैहाय जोंनि जौमोन बैसोनि सेंग्रा सिख्ला देरफुनायफ्रा मा जागोन नङा होमबा? नोंसिनि बे माखासे नायथावै असाइस बेफोरबायदि भिडिअखौ नुयोब्ला आरोखि। दा दिनै भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। आङो दिनै भिडिअआ बै गुबुन जाथिजों हाबा जानाय बा भाइरेल जानाय बा मोजां मोनलायनाय बा रिलेसनशिपआव थानाय, दा बेफोरनि सायाव बै आइजोआ आंनिबा ओंथि गोनां जादों बेनि खोथा बुंनाया। आं बे आइजोनि सायावहाय आंबो मोजां मोनदों बेनि बुंनाया। थारैनो बिसोरखौ लाजि फोनांनाय जादों आरोखि ना लोगोफोर। दा दिनै भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोफोर। आरो खाथिनि बेल आइकनखौबो अल होनानै लाबानो जाबाय। दा आंनि बे चेनेला गोदानसो लोगोफोर। आंनि सिगांनि जन'बिर ब्रह्म इउटुब चेनेला आंना हेक जाबाय। आं दा बेखौ रिकभार खालामनो हायाखिसै लोगोफोर। दा आं आसा खालामो नोंथांमोनखौहाय सिगांनि बै जन'बिर ब्रह्म इउटुब चेनेलखौ अनसायनाय बायदि बे चेनेलखौबो अनसायगोन होननानै। दा दिनै भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। बाय बाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअखौ लोगो मोनसिगोन।